बरायबाय बर' सरखौ जों बरायबाय प्रसाद बर' सरनि जिउ लावथों 25 बोसोरनि जा माने पार्टी फालिथाय बे जोबोर गाजा गोमजायै खुंनो हादों जों सनितपुर जिल्लाफोराव थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोनखौ साबायखर बावदों बिथांमोना बे पार्टी फालिथाय खुंनायजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना गांथाम खन्थाइ बिजाब दिहुननो हादों बे थुनलाइ सोरजिनायावहा एसेब्लाबो दावगानो हादों बेजों लोगोसे ओनसोलनि उथिहांबोनाय जोलैसाफोरखौ लिरनाय बिथिङावहा एसे थुलुंगा होनायावहा एसे मदद आरो हेफाजाब होदों बेखौ जों आसा फालिदों आरो लोगोसेनो बिथांमोना खाम्फा जाय खाम्फाखौ लुबाय बिनि दारै जोंनि बे नेरसोनारि हिसाबै बे जारिमिनारि नेरसोन हिसाबै थासिगोन बेखौ जों जोबोर मोजां मोनदों लोगोसे दिनैनि बे आफादावहा हरखाबैब्लाबो जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगुनि मोनथाम मावसोम गाहाय नेहाथारि मावनाय आरो लेङाइ आफादगिरि मावनाय बिथां सिबिजाथाव गपिनाथ बरगयारी सार आरो रबिशंकर बरगयारी सार बिथांमोनाबो फैनानै जा मोनसे जोंनि बे रुपाथि मायथाइ फालिनायनि जा गेवलां मेल बेखौ आब्रुथि खालामबाय समाय होबाय बेनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों जाहाथे इयुनावहा बे जुदि थुनलाइ आफादा आरोबाव जौगालांनो हागोन आरो थुनलाइ सोरजिनायावहा दावगालांनो हागोन बेखौनो जों मिजिंथिदों।